आंबो बेबायदि ट्राइयेलाव थांफेरा दिनै आं फैदों। दिनै चिरां दुवार क्लाबा जोबोद मोजां खामानि मावदों इयुन गथ'फोरनि थाखाय। जेरै दिनै आन्दार 18 आरो आन्दार 23 सेलेकसन ट्राइयेल खालामदों। थ' जोबोद मोजां गथ'फोरनि फिउचारनि थाखाय, जाहाथे दाब दाब जायगानिफ्राय फैदों गथ'फ्रा, बयबो गावनि रोंगौथिखौ देखायनो थाखाय। थ' बेनो बहुद मोजां प्लेटफर्म इयुन गेलेगिरिफोरनिफ्राय। जोंबो गोदो, आंबो गोदो बिदिनो उन्दैनिफ्राय गेलेदों जे आंबो ट्राइयेलाव थांदों साइआव। थ' दिनै गथ'फ्रा फैदों, जोबोद मोजां मोनदों आंबो दाब दाब जायगानिफ्राय फैनायखौ, जाहाथे गावनि रोंगौथिखौ देखायथों। जुदि सेलेकसन जायोबा गावनि अपरसुनिटिखौ मोनगोन गथ'फ्रा, जाहाथे बावहाय दिनै सेलेकसन जायोबा जानायनि थानायनि गासिबो फेसिलिटि दं। थ' जोबोद मोजां। थ' आं लुबैयो जे बिदिनो फैबाय थाथों गथ'फ्रा आरो इयुनाव जोंनि जायगायाव दाब दाब जायगायाव बिदिनो ट्रायेल्स बा एकाडेमिफोरखौ खुलिनांगौ, बिराद इम्परटेन्ट, बेनो बिराद गोनांथि जोंनि थाखाय, गथ'फोरनि थाखाय। माबायदि नुदों गेलेगिरिफोरखौ बे जायगानि माबायदि? गेलेगिरिफोरा जोंनिया दा कुवालिटिया अनेक खम दङ, मानो होनबा जोंनियाव लाइक ग्रासरुट गैया, जोंनियाव एकाडेमि मोजां गैया। थ' जोंनो बेखौ इमप्रुभ खालामनांगोन, जाहाथे जोंनि एकाडेमि नांगोन दाब दाब जायगायाव, जोंनो बहुद एकाडेमि नांगोन, होनबासो कचिं मोननांगोन। कचिं मोनबासो प्लेयारनि गेलेनाया इमप्रुभ जायो, जाहाथे मोजां एक्सारसाइस, मोजां प्रेक्टिस मोनबासो प्लेयारफोरनि गेलेनाय सब जिनिसानो कुवालिटियानो सोलायलाङो कचिं मोनबासो। एकाडेमिनि थाखाय सोर दायथ' लानांगोन सानो नोंथाङा सासे गेलेगिरि हिसाबै? बुंनो थाङोबा आं रावनिबो गाज्रिनि थाखाय बुङा, जाहाथे जोंनिया लाइक जोंनि आसाम फुटबल एस'सियेसन दं, जेरै जोंनिया क'क्राझार डिस्ट्रिक्ट एस'सियेसन दं। थ' गोबां गिदिर गिदिर मानसि दं जोंनिया। थ' हानायखिनिखौ गिदिर गिदिर जोंना सारमोन दङ। थ' बिसोर जुदि दायथ' लायोबा बहुद मोजां, जाहाथे जोंनो दाब दाब जायगायाव, जाहाथे जोंनो इसिबांखिनिखौ नाङा, जोंनो मोनब्रै मोनबा जायगायाव जुदि मोजां एकाडेमि खुलिनानै हैनो हायोबा गथ'फोरनि थाखाय बिराद मोजां। थ' फिउचाराव गथ'फ्रा जुदि एकाडेमियाव थानानै दाब दस्रा जायगा, दस्रा एकाडेमियाव जुदि थांनानै मोजां गेलेनो हायोबा फिउचारनि थाखाय अनेक मोजां आरो जायगानि थाखायबो बहुद नाम जायो जोंनिया। जोङो नुनो मोनोखि बेफोरबायदि स्पर्टस एक्टिभिटिसखौ गारनानै माखासे लाइमोनफोरा गाज्रि एन्टि ससियेल एक्टिभिटिसफ्राव लोहाबनानै थायो। बिसोरखौ मा मेसेज होनो सानो नोंथाङा दिनै? मेसेजआथ' आंनि थाखाय बहुद दङ, मानो होनबा आं बिदिखौ मोजां मोना। लाइक नों जुदि स्पर्टस पार्सन बा बेफोरबायदि जायगायाव हाबनांगौ जेबो माबा गैया, मोनथाय गैया। जुदि नों स्पर्टसखौ गेलेनो लुबैनानै जुदि नों फोथाराव फैयो, रिसपेक्ट मोनसे रिसपेक्ट खालामनांगौ जे फुटबलखौ जुदि नों फुटबल गेलेनो फैदोंबा बा दस्रा इभेन्टखौनो नों जुदि गेलेनो फैदोंबा गोसो होनानै गेले। आजिखालि बेफोरबायदि स्पर्टसआवबो फिउचार दङ। स्पर्टस जुदि नों मोजां कुवालिटि गोजौआव गेलेलांनो हायोबा अनेक फिउचारनि थाखाय बहुद मोजां। जाबाय। जोंहा दिनै इउनाइटेड चिरां दुवार एफसिनि जानानै जेनाखि यां जेनेरेसन, गोदान गोदान फुटबल गेलेनो जेन'बा गोजौ थाखोआव थांनो लुगैनाय बिथांमोननि थाखाय जोङो मोनसे सेलेकसन ट्राइल लादों। आरो बे सेलेकसन ट्राइलनि फ्रायनो जोङो जोंनि क्लाबनि थाखाय आन्दार 18 आरो आन्दार 22 मोननै केटेगरियाव जोङो सेलेकसन खालामनानै लागोन। दिनै बे हाबाफारियावनो जोंहा भारतनिनो मुंदांखा इन्टारनेसनेल फुटबल प्लेयार हलिचरन नार्जारि बिथाङाबो फैनानै जोंखौ एनकारेज होफैदों आरो बिथांनिसिम आङो जोबोद जोबोद गोजोननाय बावदों। आरो जोंहा दिनै जेनाखि ट्राइल जानाय, बाहाय आसामनिफ्रायल' प्लेयार्सफोर फैयाखै, जोंहा आसामनि बाहेरानिफ्रायबो बेंगलनिफ्राय फैदों, झारखान्डनिफ्राय फैदों, मध्य प्रदेशनिफ्राय फैदों। दिनै मर देन 550, एराउन्ड 600 यां जेनेरेसन फुटबलार्सफ्रा बाहागो लादों आरो जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। नो माबायदि नुदों सार टेस्ट खालामग्रा लाइमोनफोरनिफ्राय? ट्राइलाथ' टेकनिकेल भाबै जोंहा कच दङ, दैमालु बिथां दङ, नायगोन सिनियर प्लेयार्स दं, मनेस्वर बिथां आरो जोंहा हलिचरन नार्जारि बिथाङा सानसे थानानै सोरनि टेकनिकआ, सोर मारै गेलेयो मारै गेलेया बेखौ नायगोन आरो बिनिफ्रायनो सेलेकसनखौ खालामनाय जागोन। लकेल हिसाबै माबायदि पार्टिसिपेट खालामदों? लकेल हिसाबै चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय 30%, जोङो टटेल जुदि काउन्ट खालामोबा 30% प्लेयार्सफ्रा बाहाय चिरां डिस्ट्रिक्टनिफ्रायनो दङ। बाखि क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय 25 to 26% बेबायदि दङ, बाक्सानि दङ, अदालगुरिनि दङ आरो आसामनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय डिमा हासावनिफ्राय दं, कार्बि आंलंनिफ्राय दं, गवालपारानिफ्राय दं। माने खुनु डिस्ट्रिक्ट गैया जे बाहाय दिनै पार्टिसिपेट खालामै। बे ट्राइलनि उनाव ओरैनो मा थांखि लानाय जागोन बिथांमोननि? जोंनि थांखिया जाहैबाय, बिथांमोनहा जेब्ला ट्राइलाव सेलेक्ट जागोन, जोङो बेखौ मोनसे केम्पआव दोनगोन, क्लाबनि रेसिडेन्सियेल जोङो होनाय जागोन। दा बाहायनो जोंनि। कचनि आन्दाराव कचिं होबाय थानाय जागोन। आरो जेनाखि इण्डियानि गिदिर गिदिर टुरनामेन्टफोर जायो, हमना ला रिलायेन्स फाउन्डेसननि आन्दाराव लिग जायो, इण्डियानि नोङो इयुथ काप, इयुथ लिग जायो, जों बेफोरबायदियाव पार्टिसिपेट खालामनायनि थांखिखौ लानानै आन्दार 18खौ जोङो बानायनाय जादों। आरो जोङो सिनियर टिमखौ जोङो खोब स्ट्रं एबार जोङो बानायनो नागिरदों। आसाम प्रिमियार लिग फैगासिनो दङ। आसाम प्रिमियार लिगाव जोङो चेम्पियन जानानै इण्डियानिनो जोंनि आइ लिग सेकेन्ड डिभिसन जोङो बाहाय एबार आगान होथारनो थाखाय जोङो साखा फारा खालामबाय थादों। सार, जोङो गोबां समावनो नुनो मोनोखि गामि ओनसोलफोराव माखासे लाइमोनफोरा बेफोरबायदि स्पर्टस गेलेनो नागारै एन्टि ससियेल एक्टिभिटिसफ्राव बिराद एक्टिभ जानानै थायो। बिसोरखौ मा खावलायहरनो सारा? दा बेखायनो स्पर्टसआनोनाखि मोनसे ओरैबायदि मिडियाम, जायनाखि जोङो बेफोर एन्टि ससियेल एक्टिभिटिसनिफ्राय जोङो डाइभार्ट खालामनानै दोननो हायो। बिनि थाखायनो जोङो फुटबलनि एक्टिभिटिखौ जोङो गामि सिङाव थानानैबाबो खोब जरदारै जोङो बारायहोबाय थादों, एवारनेस लाबोबाय थादों। बयखौबो दिनै नाय, जायगानिफ्रायनो एटलिस्ट 300-400 जन नोङो यां जेनेरेसनफोर फैनानै बाहाय पार्टिसिपेट खालामफैनाया नोङो गोरलै बाथ्रा नङा। बिथांमोनहा नङामोनबा जोङो दिनै प्रग्राम लायामोनबा बेलेग जुदा आननेसेसारि खामानिफ्राव एंगेज जानानै थागौमोन। दा बेबायदि जोङो बिभिन्न' एक्टिभिटि जाबाय थायोबा आंहा मोनसे फोथायनाय दङखि यां जेनेरेसना जायफोरनाखि गाज्रि आखुफ्राव, गाज्रि हाबाफ्राव नांथाबनानै दं, बिथांमोनहा मोजांनि फारसे आवगायबोबाय थागोन होनना आंहा फोथायनाय दं।